Hi guys, welcome back to Jenny B Vlog. नोंथांमोननो आङो फाइनाल फुटबल खेलखौ दिन्थिलांनो होननाया आं दिनै नोंथांमोननो फुटबल फाइनाल खेलखौ दिन्थिलांनोसै। बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। एसे लास्ट थाबाय बेमपाथि दामनानै बरायदों आरोना लोगोफोर नायलांबाय थादो। गाइस दुर्गा बर'आ बेनो गावनि बिसि हा गावनि बिसि औ रायजो राजाफोरा गासैबो नायनो लुबैयो नालाय बेनिखायनो बेमपाथि दामनानै दुर्गा बर'खौ बयनिबो मेगना गोलाव बरायदों आरोना लोगोफोर। दुर्गा बर'खौ बयबो गोसो गुदुं जानानै नायनो फैदों आरोना। ओरैबायदि मानसि जाखादों आरोना लोगोफोर, जिरायनोनो जायगायानो गैया, सोरगिदिं मानसिल' मानसि गोजा आरोना लोगोफोर। गोजानजों आंनि जायगायाथ' बिराद फेमास, खिन्थु मानि थाखाय फेमास रावबो मिथियाबो जानो हागौ। बिनि बिखय आं एसे खिन्थागोन। आं मारै स्ट्रागल खालामबोआ, मा जायगानिफ्राय फैया। आं उन्दै समनिफ्रायनो जोंनि हारिनि बा जोंनि जातिनि माबाखौ उन्दै समनिफ्राय मोनबोदों आरोखि। बे समाव जों उन्दैमोन, बारा गिदिरबो नङामोन आरोखि, जास्ट 4-5 इयार्स बिदिसोमोन बैसोआव। आं प्रथम मोनसे बिराद गिदिर जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव, जोंनि बर' हारिनि गेजेराव जाथाय जाबोनायफोरखौ लोगो मोनबोजोबदों गासैबो आं। प्रथम जोंनि जायगायाव 150 दावराव दावसि दंमोन बिराद। बे जाथायखौबो आं मोनबोदों। उन्दै समनिफ्रायनो आं बे जाथायजों एसे हेंथा मोनबोदों। जुदि जों बे उन्दै बैसोनिफ्रायनो जों मोजाङै मोजां लामा मोनबोयोब्ला आं सानो थारमाने बेनि आगोलावनो जों ओंखारबोनो हाबावगौमोन आरो। बेखौनो आं बुंनो थाङो, जोंनि प्लेयार बा जोंनि हारिनि प्लेयारफ्रा जाहाथे मोजाङै गेलेलाङो आरो डेभेलप खालामलाङो गावखौनो गाव खस्थ' खालामनांगोन बायहेरायाव ओंखारलांनो थाखाय। आरो बायहेरायाव ओंखारलांनायनि लामाफोरखौबो मोजां लामाखौ नागिरनांगोन। गावनि माबानि सायावसो आरोखि बेफोरो गासिबो गावनि डिसिसननि सायावसो। बयबो ओंखारलांनो हायो, बेबो फिसा गामि नङा, गावखौनो गाव फिसा सानना लानो नाङा। मेन खोथाया जादों साननायनि सायावसो गासिबो। गोसोखौ दाद लाखि,
आवगायलांनो थाखाय सेस्था खालामनांगौ जोंबो बहुद स्ट्रागल खालामबोदों जोंनि स्ट्रागलखौ नोंसोर नुबोआखै जों मारै फैदों जों मारै फैयाखै आरो बेखौनो माथो इसेबां बुंबावनो एथ'बांथ' बुंनो थांला मोननै टिमखौबो जाहाथे अल दा बेस्ट थाबाय मोननै टिमावबो बेखौ बुंनानै फोजोबबाय थेंक इउ সালে আলুদিয়া জার্সি পরিধান করে ঢোকা দলটি এবং এই চূড়ান্ত ফাইনাল খেলখন পরিচালনা করিব আমার মিড রেফারি মিস্টার নারায়ণ বসুমতাৰী যিসকল ক্ৰীড়াপ্ৰেমী ৰাইজে আমাৰ খেলপথাৰৰ বাউণ্ডাৰীৰ খেলপথাৰৰ পশ্চিম চাইডত বহুতো ক্ৰীড়াপ্ৰেমী ৰাইজে আমাৰ বাউণ্ডাৰীৰ ভিতৰত বহি খেল উপভোগ কৰিম বুলি ৰৈ আছে তেখেতসকলক অনুৰোধ ৰাখিছোঁ তেখেতসকল বাউণ্ডাৰীৰ বাহিৰত গৈ খেল উপভোগ কৰিব নহ'লে আমাৰ প্লেয়াৰ্ছসকল খেল পৰিৱেশন কৰিবলৈ অসুবিধা হ'ব খেল উপভোগ কৰিম বুলি আশা কৰি আছে তেখেতসকলক অনুৰোধ ৰাখিছোঁ তেখেতসকল বাউণ্ডাৰীৰ বাহিৰত গৈ नै लोगोफोर गेलेनो नागिरबाय नाथाय बिराद सान्दुं थिं थिं थार আমাৰ ৰংগালু ক্লাবৰ কৰ্মকৰ্তাসকলক জনাওঁ যে আমাৰ খেলপথাৰৰ পশ্চিম চাইডত এই ক্ৰীড়াপ্ৰেমী ৰাইজসকলক বাউণ্ডাৰীৰ বাহিৰত বহি খেল উপভোগ কৰিবৰ কাৰণে ক'বলৈ জনোৱা হ'ল ग्लबेल एफसिआ जोहोलाव एफसिखौ गरसे गल सोबाय लोगोफोर Oi. बिसिना हरथाम दं सासे ओमफ्राय बै बुलेटनाबो अनेक मिनिट जाबाय मिथिया जेराव बारा मोनो बेयाव बहुत फैयो फलायाव दिनै 11आबो उइङाव गैलासैना
Jenis laburan. Hey. Keren. Fokus bol karena kau karena saya. Biar nilai, belum kan ini. Oh, lama. Ini masih kurang. Oh, masih kurang. Jalan urus. Dia adalah sekarang.
এই খেলে দুইটা টিমেরও বেয়া হয়ে গেল হ্যাঁ Half time जाबाय guys.
Siapa juga nanya kita? Keluar aku lesnya.
So guys, दिनैनि फुटबल खेलनि फाइनाल भिडिअ'आ एसेनोसै। ग्लबेल एफसीआ देरहासार जानो हाबाय।